खुलुमबाय आं फोथायगाव सालबारि गामिनि गोरायुं गावबुरा आं माने बेखौनो फोरमायनो सानोदि दिनैहाय बे न'खराव जालांनाय घटनाया जोबोद दुखुनांथाव माने दिनैहाय गोदान बोसोरनि नामाव माने बयबो माने इसोरनि नामाव जयग' होनो थांदोंमोन बे जयग' होनो थांनायावनो दिनै बे न'खराव अर खामनाय जादों आरो अर खामनाय जादों दा कारेन्टजों खामखो ना माबा मोनसेजों खामखो जों बेखौ मोनथियाखिसै दा आं बेखौनो खावलायो बे बिटिसि सरकारखौ माने जाहाथे बे गोरिब न'खरखौ एसेबाबो बिटिसि सरकारा बे न'खरखौ नायो आं बेनि थाखाय गामिनि गोरायुं जानानै आं बेखौनो खावलायो आरो गामिनि गोरा जानानै बेखौनो खावलायो बे बिटिसि सरकारा जाहाथे बे न'खरखौ एसेबाबो नायो बा माबा मोनसे अनसुंथाइ हरो आं बेखौनो खावलायनानै दिनै माने गामिनि गोरायुं जानानै आं बेखौनो गावबुरा जानानै आं बेखौनो माने मिडियानि सिगाङाव बुंनाय जायो थाखाय बिसोरा न'खराव जेबो गैला खामजोब्बाय दा थाबैनो जाहाथे बिटिसि सरकारा जोंनि बे गोरिब न'खरखौ एसेबाबो अनसुंथाइ हरो न'आ गंसेल'खामोन दा न'नि जाखिनि लाइ लथर दङ बेफोर गासिबो खामजोब्बाय माने बिजि खान्दा ससेबो थानाय जायाखिसै आरो सेस जोबस्रांजोब्बाय डकुमेन्टसफ्राबो खामजोबदों आरो डकुमेन्टस खामबाय दा एसे जेरक्सफोर दंमोन बे जेरक्सखौ उनाव बख'ना लानो हागोन आं बेखौनो खावलायोदि बिटिसि सरकारा जाहाथे नैबे दा अखा बांखानि बोथोराव दसेबाबो एसे इमिडियेटलि प्लास्टिकफोर हास्लाबथाराबाबो प्लास्टिकफोर होनाय प्लास्टिकफोर होयोब्ला गाहाम जागौ आरो